दिनै जों एक्सुवेलि नैबे मोनसे गोनांथार सावरायनाय बे हांख्रायगिरिया एक्सुवेलि नै जोंना बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारा इनिसियेटिभ लानानै मोनसे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाय जेखि धोरोमावनो थाया मानो जाय जेखि धोरोमखौ सिबिया मानो जाहाथे मोनसे नैबे जोंनि फैबाय थानाय 2027आव जानो गोनां जे सेन्सास बे सेन्सासा मोनसे एकदम बिराद जोंना माने सेन्सिटिभ बेखायनो होनदों जों थारमाने जों मोनसे बे बुहुमाव जोंनि हारिखौ सिनायथि होनोब्ला एबा जोंनि थामोनथाय रैखाथिनि थाखाय जों जुदि जोंखौ बुहुमाव सिनायथि होनो गायसनलांनोब्ला जों खौसेथियै आवगायलांनांगोन आरो खौसेथियै आवगायलांनोब्ला जों खालि जों गाव गावनि खुगाजोंल' होनाबालानो जों मोनसे सरखारनि माखासे मावनो लानाय थांखिफोराव गायसनलांनो हानांगोन जेरै दा सेन्सास जानो थांगासिनो दं बे सेन्सासनि जे कलम बेयाव जों हारिनि सार्थआव जातिनि सार्थआव जाय जेखि धोरोमाव थाया मानो जों जाहाथे माने बाथौ कलमखौ गायसननानै जों गावनि सिनायथिखौ होलांनो हायो बेखौ जों खावलायनानै बा मिन्थियै मानसिफ्रा मिन्थिथों होननानै दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों आरो बे सांग्रांथि मेलाव खालि बे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार बा दुलाराय बाथौ गौथुमनिल' नङा जों गुदि बाथौ बायदि बायदि मेलेमजिबिफोर नोंथांमोना नुखाबाय जोंनाव MP फैदों कलेजनि प्रिन्सिपालफोर फैदों ओमफ्राय गोबां इन्टेलेक्सुवेल बर' समाजनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय फैदों बिथांमोनाबो गाव गावनि बिबुंथिखौ होलांबाय जों खोब गोजोननाय मोनदों थारैनो जों नैबे सेन्सासाव गावनि जातिखौ सिनायथि होनोब्ला बेबायदि साफ्रोमबो बर' माहारि मोनफ्रोमबो आफादाव थानायफ्रा बिबान लालायनानै जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनानै खारन जों माने बहुत मानसिखौ जों नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव रिलिजियास जे कलम दं बे रिलिजियास कलमाव जोंखौ बाथौआरि होनानै बर' सिनायथि होनोबा जों बाथौआरि होनांगोन बे बाथौआरि होननानै जों सिनायथि होनाय नुनो मोना माखासे मानसिफ्रा आन्दारैनो हिन्दु धोरोम होननानै डाइरेक्ट सोना हरो आरो बाखि दस्रा ख्रिस्टानफोराव थाङाथ' ख्रिस्टानखौनो होखागोन बे न' डाउट अब्लाबो जोंनिफ्राय माने हारिनि खौसेथिनि थाखाय हारिनि सिनायथिनि थाखाय थामोनथायनि थाखाय जाहाथे हायोब्ला बयबो माने बाथौआरि होनानै सिनायथि होनानै देग्लायनि सेन्सासनि कलमाव फर्मनि जे कलम बेयाव फिलआप खालामना हरो बेखौ खावलायनो दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों आरो नुखाबाय जे मेलाथ' फ्राय साक्सेस जानाय बायदिखौ मोनदों सेन्सासा नैबे ओरैनो न'खर माबानायखौ जों नै 2027नि थारमाने 2022 मायथाइनिनो आगस्ट दाननिफ्राय जागायगोन होननानै हाउस हल्ड सेन्टार थारमाने न'खौ सानगोन बर' मानसिनि न'खरा मोनबेसे दंमारो बेखौ साननाय हाबाफारियाव मावगोन आरो जे सुबुं सानगोन थारमाने बे न'खराव साबेसे सोद्रोमा दं बेखौ आबुं साननाय हाबाफारिया 2027 मायथाइनि मार्चफोरनिफ्राय जागायगोन होननानै जों मिन्थिनो मोन्दों आरो दा बेबायदि जागायमारोब्ला समा बारा गैला जों जाहाथे सांग्रांथि लाबोनो हायो बयनि गेजेराव माने जोंनि मिथिसार हरनो हायो गामि सिं जाय जेरावखि थाया मानो जे देग्लायनि सेन्सासाव जाहाथे बाथौ होननानै सोनो हानायनि बे खौरांखौ सोनानै लानांगौ खौरांखौ जाहाथे बयबो मोनो बेखौनो जों खावलायनानै बे ज' मा होनगोन बेखौ मोनसे कअर्डिनेसन बायदिसो बे मिथिङा दिनै मोनफ्रोमबो आफादखौ लानानै माने बानजायनायाल'सो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार क'क्राझारा बानजायदों बाखि जों थारमाने नै दा दहाय बुंलांखाबाय जोंना माने एबार एप लेभेलावबो बे सेन्सासा जागोन होननानै जों मिथिबाय एप माने सेल्फ इनुमारेट खालायनो हानाय मोनसे एप हयथ' सरकारा नागारगोन बेखौ जोंनि आसामाव फैथ'वाखै लन्च जाथ'वाखै होननानै अनलाइन सिस्टेम जागोन दा बे जायोब्ला जोंनि मानसिया बे अनलाइन सिस्टेमाव हयथ' साफ्रोमबो
रोंगौथि गैया दा जोंबो मिथिजोबा बे एपआव मा मा थागोन बेखायनो नैबे लन्च जानायनि उनाव जों जेब्ला बुजिनो हायो जों निस्सय नाजागोन दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जा बा गासै बेयाव दिनै फैनाय जाय आफाद बिथांमोनाबो खोथा होबाय जे गावसोरबो बे बाथौनि थाखाय खामानि मावो बेखायनो बे एपआव मा मा दं बोरै बोरै खालामनो नांगोन बेखौ जों डिटेल्स मोनोब्ला जों निस्सय गामि गामि जत' हायो जों बेखौ माने बयखौबो सांग्रांथि लाबोनोबा माबानो जों खामानि मावगोन आरोखि बाथौ लिरनायनि खेथ्रआव बोरैहाय नोंथांमोना खावलायगोन नङा आंथ' बेखायनो होनखाबाय जे जोंथ' रावखौबो फर्सफुलि रावखौबो माने बाथौ लिरथारनांगौ होना खिन्थु बर'नि मोनसे सिनायथि होनोब्ला जोंनाव जिहेथु रावाबो सिनायथि मोनखाबाय ओइट सिडुलाव हाबखाबाय गाननाय जोमनायाव दंखायो दाखालिसो जानानै थांबाय जे बागुरुम्बा मोसानानै बुहुमावनो जोंनि जे कालचार हारिमु गाननाय जोमनाय मोसानाय बे हारिमुवा बेरखांबाय एफा गोजौआव थांखानाय हारिया जोंना धोरोमबो दङ खालि सरकारनिल'सो गनायथि मोनाखै बे सरकारनि गनायथि मोननोब्ला जोंनि बे धोरोमनि जे रिलिजियास सेन्सासआव मोनसे लिमिटेसन दं आरो माने एसेबां जानांगौ 5 लाखनिफ्राय 10 लाख बिदि मोनसे जानांगौ जायोब्ला आरो जोंना जों नैबे बाथौ लिरनो खावलायनाय खार'ना खालि जों बाथौनि नामखौ गायसननोल' नङा बाथौनि नामखौ गायसननाय जाब्लाबो बेयाव माने गासै बर' मानसिनिनो सार्थ दं बेयाव माने बर' मानसिया थांनाय थैनाय बाथौ धोरोम होनोब्लानो बर'खौ बुजायो बर' आरो बाथौ धोरोम माने मोनसे फैसा थाखानिनो इफाल हिफाल माने मा होनगोन बिदिखौ मोनसे थाखानि जेनेबा फारनैबो माखौ जेरै गारनो हाया बाथौ धोरोम आरो बर' बे मोननैया माने गारलायनो हायि मोनसे माबा बेखायनो जों सिनायथि होनोब्ला जिहेथु सरकारा जों मोनसे सिंनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला माने एसे मोनसे एमाउन्ट जोंनाव बे सुबुं सानखोआ थानांगोन जेराव 5 लाखनिफ्राय गोजौआव जानांगोन होननानै मिथिदों बेखायनो जोंना माने हारि धोरोमा जुदि सरकारनि गनायथि मोनोब्ला बे मोनसे हारिया एकदम फुरा पारमानेन्ट सिनायथि जाहैयो नालाय रावा जिहेतु दंखायो जोंनि कालचारा जिहेतु दंखायो बेखायनो बे धोरोमखौबो जों सरकारनि गनायथि मोननो थाखायसो बयखौबो खावलायनानै बेखायनो बर' माहारिनि सार्थनि थाखाय जों जायखि धोरोमाव थाया बिसोर गावबा गाव धोरोमखौ फालिथों जोंहा बुंनांगौ गैया धोरोम फालिनायाव फालिदों खिन्थु हारिनि सार्थआव थामोनथायनि थाखाय सेन्सासखौ गिदिर देखायब्लासो माने सेन्सासाव जोंनि सुबुंनि आसल माबाखौ देखायब्लासो जों माने गनायथि मोनगोन नालाय बेखायनो जों खावलायदोंसो जों माने बर' हारि हिसाबै सिनायथि मोननोब्ला जों बे सुबुं सानखोनि मोनसे मिनिमाम एमाउन्ट दं जाय एमाउन्टआ जों फोथायथाव सुलुंनिफ्राय मोननायब्ला 5 लाखनिफ्राय ओरै बारा जानांगौ बेखायनो जोंनाथ' दा एथ'बां गैथ'वा मानसिया खिन्थु दं जोंना बहुत मानसिया माने गावनि बे धोरोमखौ लिरा मालायनि जेनेबा बहुत मानसिया जों ब्रह्म धोरोमाव सिबिनायफोरखौनो होन बिथांमोना डाइरेक्ट बा जोंनि बाथौ धोरोमाव थानाय मानसिफ्राबो डाइरेक्ट हिन्दुआवसो लिरो हिन्दुआव लिरनाय लोगो लोगो खावना बैयाव थाङो खिन्थु जों रायलायो बर' जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो जोंना बर'जों धोरोमखौबो बर' फालिग्रा बाथौ फालिग्रा दं बिसोरबो हिन्दु लिरो बिदि मानसिखौसो जों खावलायगोन जे हायोब्ला एबार बाथौ धोरोमखौ लिर आरो ब्रह्मफोरखौबो जों बेखायनो खावलायगोन जे जातिनि सार्थआव नों बाथौ माबाखौ ब्रह्म धोरोमखौ फालिब्लाबो सिबिब्लाबो जातिनि सार्थआव जातिनि सिनायथिनि थाखाय थामोनथायनि थाखाय जाहाथे एबारनि सेन्सासाव बाथौ लिरो बेखौसो जों खावलायनो आरो बेखौनो सांग्रांथि होनो थाखाय नै दिनैनि मेल खालामनाय जादों गिबियावनो खुलुमबाय आरो दा नोंथां सोंनाय बादि मा होनामोनलाय दा सेन्सासाथ' जेनेरेल सेन्सासा जों मिथिनाय बादिबा आरो सरकारि नटिस बादिबा 2027 2027 मायथाइनि सेन्सासा जानो थांगासिनो दं आरो बे सेन्सासा गिबि 2026 आगस्ट दाननिफ्राय जागायगोन जागायनायनि ओंथियानो जाबाय
सिगां न' सार्भे खालामगोन न'नि नम्बर होगोन न' हाबनानै बिनि उनाव 2027 मार्चनिफ्राय सुबुं अनजिमाखौ सानगोन दा सेन्सास होनोबा बेयो जाहैबाय हादरनि मानसि नङा होमबा बबे जायगायाव बेसेबां मानसि दं बे मानसिफ्रा बेसेबां बैसोनि नङा होमबा बे मानसिफ्रा मा मावनानै जायो बिसोरनि स्टेन्डार्ड अफ लिभिंआ माबायदि बिसोरो मा रायलायो मा मावनो गोनां दं बायसेत्रा डाटा बेफोरखौ लानानै साननाय जायो दा गिबियावनो भारतआव 1886 मायथाइयाव सेन्सासखौ ब्रिटिशनि आमोलाव सानजेनदोंमोन ओमफ्राय बिदिनो 10 बोसोर सानै फैबाय थादों ओमफ्राय भारतआ उदांस्रि जानायनि उनाव 1951 मायथाइयाव सानजेनदों उदां भारतआ दा बे 51 मायथाइनिफ्राय सानै फैनानै जे थांनाय 2021 मायथाइयाव साननो गोनांमोन नाथाय बेवहाय COVID-19नि थाखाय बेयो दोनथ' जादों दा बेखौनो जेर हमनानै फैगौ 2027 मायथाइयाव बे जेनेरेल सेन्सासखौ सानगोन दा बे जेनेरेल सेन्सास साननायाव जिहेथु बबे जायगायाव बबे मानसि थायो मा हारिनि मानसि थायो मा रावनि मानसि थायो आरो बे मानसिफ्रा मा मावो दाङो जायो बिसोरनि आर्थिक अबस्था शिक्षा दिक्षा साइस्थ' बायदिसिनाजों लोगोसे धोरोम बिसोर मा धोरोम फालियो बेनिबो साननाय थागोन दा ओंखायनो जोङो मिन्थिनो मोननायाव माने बाथौ धोरोमनि बे सेन्सासखौ गिबि 2001 मायथाइयाव सानदोंमोन दा बे 2001 मायथाइयाव साननाय मथे 3,70,114 थारमाने 3,70,114 जन मोनदोंमोन बाथौसाफोरखौ दुलाराय भारत हादराव माने भारत हादराव गोबां रायजो दं बे रायजोनि मादाव 14था रायजो 14 स्टेट बे कभार जानाय आरो दा बे कभार जानाया जेनेबा बबेबा जायगायाव गैयाबाबो बे साख्रि मावनो थाहैनाय बा फालांगि मावनो थाहैनाय बिसोरबो बिसोरनि हिसाबखौ होनानै बेसेबां जादों ओमफ्राय 2011 मायथाइयाव आरो सानबावदों दा बे साननायाव नाथाय जोंना बाथौनि अनजिमाया खमायनो थाखाय बेयो खमायदों बेसेबां बे समनि साननाया जादोंमोन 2,04,954 सिगांनि साननायनिफ्राय 1,24,000 बेसेबा आरोखि खम जादों दा बे खम जानाया जोंखौ माने गोमोहोदों आरो सोमोनांहोदों मानो दानि जुगाव बाथौआरिया मारै खमायखो दा बे खमायनायनि जाहोना नैबे जानो हागौ होननानै जों सानदों बा आंबो सानदों बे जाहैबाय हयथ' जोंनिया बर' बाथौआरिफोरनि जोनोमा खम जाबाय मानसिफोरनि जोनोम जानाया गथ' गथाया खम जाबाय ओमफ्राय गुबुन मोनसे जाहोना जाहैबाय जों बाथौआरिनिफ्राय गुबुन धोरोमाव बारस्लायलांबाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जों भारतनि माने हिन्दु धोरोमाथ' 1 नम्बर धोरोम नालाय दा बे हिन्दु धोरोमजों हमफानानै सानो माने बाथौखौ बिसोरो भारतआव हिन्दुनि दालाय होननानै सानफायो दा बेफोर माखासे जाहोनफोरनि थाखाय आरो थैनायनि थाखायबो जानो हागौ थैनाय रेटआबो गोबां जाबाय बेफोरनि थाखाय हयथ' जोंनि बाथौआरिया खम जादों दा ओंखायनो बे जोंखौ सानहोदों सिन्था खालामदों बेखायनो बे बाथ्राखौ जोङो दिनैनिल' नङा बेयो जों क'क्राझार
बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टार आरो दुलाराय बाथौ गौथुम क'क्राझार जिल्लाया बेखौ 2019 मायथाइयाव बेखौ सिन्था खालामदों। बेफोर तथ्य पातिखौ मोननानै जोङो सिन्था खालामदों, सिरियासलि सिन्था खालामदों, जों सानलायदों, सेमिनार लिंनानै रायलायलायदों आरो बिदिनो एफा एनै मिटिं दावथिन, जिखुनु मिटिं दावथिनाव, आफादनि मिटिं दावथिनाव, धोरोमनि मिटिं दावथिनाव रायलायदों। दा कभिड-19नि थाखाय बन्द जानायखाय बियो थाथ'बाय। माब्ला सानो बेखौ नेबाय। थेवब्लाबो जोङो बेवहाय सिन्था खालामबाय थादों। बेनि थाखाय जोङो सांग्रांथि लाबोनांगौ। दा ओंखायनो बे 2019 मायथाइनिफ्रायनो बेनि रेमेडि हिसाबै 1 नम्बरा जाहैबाय सांग्रांथि लाबोनाय। बेखौ जों खालामबाय थाबाय। माने न' हाबाखैब्लाबो जोंनि गेजेराव जाबाय, मिटिं दावथिनाव रायलायबाय। गुबुन मोनसेया जाहैबाय जाहाथे भारताव थानाय 6टा धोरोम दं, नङा होमबा? 1 नम्बरा जाबाय हिन्दु, मुसलमान, ख्रिस्टियान, जैन, बुद्ध, जैन आरो सिख। बिसोरो 6टा। बिसोर जाहैबाय गाहाय धोरोम। बे गाहाय धोरोमफोरखौ भारतनि संबिजितआव गनायदों आरो बिसोरखौ फारि फारियै हिन्दुनिफ्राय 1 साननानै फारि फारि 6टासिम मोनसे सेपारेट कलामाव सानदों। दानिया बे भारताव थानाय गुबुन गुबुन हारिफोरनि हारिसाफोरनि बा हिन्दु धोरोमनिनो माखासे दालायफोर, बेफोर दालायफोरखौ माबायाव 1010 बे क'ड नम्बराव 1,10,000 क'डआव बिसोरो सानदों गावबागाव नाम होनानै। बेवहायनो बाथौआबो 110 बे कलामजों सानजादों। दहाय आं बुंनाय हिसाबा बे कलामनिफ्राय मोननाय। दा ओंखायनो जों खावबो बेवहाय गोनो गोथो जायो जेथिया। ओंखायनो सेपारेट बाथौनि थाखाय आलादा, जेरै हिन्दुखौ होदों, मुसलमानखौ होदों, ख्रिस्टानखौ होदों, जैनखौ होदों, सिखखौ होदों, बुद्धखौ होदों। बेबायदिनो आलादा मोनसे सेपारेट कलाम होनानै सानोब्ला होमबा जोंनि बाथौनि हिसाबा रोखा जागोन। बिनि थाखाय रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानाव थांनाय जादों, दरखास्त होनाय जादों। गोबां बार लोगो हमदों आरो बे लोगो हमनायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनिफ्राय थान्दै दैथायहरनानै आर'जलाइ हैदों आरो उनाव दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरखौबो लानानै जयैनो आर'जलाइ हैदों। आरो बेबायदिनो जाय फाराफारि क'क्राझारनि दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिसनेल सेन्टाराबो खबर लादों, थांदों, फैदों अनेक बार। दा बिदिनो दुलाराय बाथौ गौथुमाबो थांदों। दा बे रोखोम जानानै उनाव भारत गभर्नमेन्टआ मोनसे लाइजाम हरदों। बे लाइजामा जाबाय 2025नि 1 अक्ट'बराव बिसोरो लाइजाम हरबाय माबानो बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनो जे नोंथांमोननि लाइजामखौ जों बिबेसना खालामबाय आरो फैगौ 2027नि सेन्सासाव नोंसोरनि बायदिनो सेपारेट कलाम होनानै साननाय जागोन। सिगाङाव साननाय बादिनो बे एपआवनो साननाय जागोन होननानै बिसोरो लाइजाम हरदों। दा बे लाइजाम हरनायाव बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनो हरनायाव माने दुलाराय बाथौ गौथुमा एसे बिरक्ति मोनदों। जाउनाव बिसोरो दुलाराय बाथौ गौथुमा दिल्लीयाव थांनानै बाथ्राखौ फोरमायहैनायाव आरो एसे भुल जादोंमोन नामा बेखौ सुद्रायनो थांनायाव 2026नि 1 जानुवारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि सभाराम बसुमतारीनि नामै लाइजाम हरदों। बे लाइजामनि स्पिरिटआ एखे। दा बे एखेयैनो आरो जे नोंसोरनि लाइजाम बायदि बा आर'ज गाबनाय बादि 2027नि सेन्सासाव बे एपआवनो आरोखि थाखानाय एपआव बा गोदान होनाय एपआव साननाय जागोन होननानै बिसोरो बे लाइजामाव
हरदों बे रोखोमल' हरदों खिन्थु गोदान एप खुलिबाय एरिबाय बेखौ होआखै ना गोदानजों सानो ना गोजामजों सानो जायखिजाया साननाय जागोन सेपारेट साननाय जागोन होननानै बुंदों बे हाबाखौ मावफुंनो थाखाय दा केम्पेइन जादों आरो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा सायाव जों कनभेनर हिसाबै नङाब्लाबो बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टार बिसोरनि सिगनेचारजों लिंथुमनानै जों जयैनो मानोना क'क्राझाराव बाथौ ट्रेडिसनेल कालचारेल सेन्टारानो जा आरो दुलाराय बाथौ गौथुमानो जा जों जयैनो धोरोमनि हाबाखौ मावबाय थायो बे थानसालि जौगानायनि हाबाखौ मावो गासैखौबो जोङो ज' मावो बेनि आबहावाया बे रोखोमखाय जों बेजों गोरोबनानै जयैनो हाबाखौ मावो दा बेखायनो दिनैनि बे गोथार दिनाव जोङो गुबुन गुबुन इन्टेलेक्सुयेलफोरखौ लिंहरदों गोबां संगठनफोरनि आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ लिंदों बावहाय MP बिथांमोनखौबो लिंहरदों MLA MCLA बयखौबो लिंहरदोंमोन नाथाय माखासेया फैनो हायाखै आरो गोबां संगठन जेनेबा माबानिफ्राय बर' समाजनिफ्राय फैदों MP जयन्त बसुमतारी बे फैनानै थांबाय आरो बेनिफ्राय BPFनि दैदेनगिरिफोर फैनानै थांबाय आरो बेनिफ्राय बारग' MP सानसुमा खुंगुर बिथाङाबो दङ आरो बेनिफ्राय बिदिनो गोबांथार बे ओनसोलनि बे माबाफ्रा फसंथान राजखान्थि आरो राजखान्थियारि नङै फसंथाननि दैदेनगिरिफ्रा फैदों ओमफ्राय गुबुन गुबुन धोरोम दालाइ आफाद बिसोरबो नुजाफैदों दा बे जेरै दा गुदि बाथौनि मानसिफ्राबो नुजाफैदों दा बिसोरनि गेजेराव जों ज' सावरायलायनानै मोनसे गरन्थआव फैगोन बेखौ मिजिंथिदों दा आसा खालामदों बे रायलायनायनि गेजेरजों बे जोङो सांग्रांथिखौ होनो हागोन आरो जोङो एइबाराव जाहाथे बाथौ धोरोमनि साननाया रोखा जायो जेबो गोरोन्थि जाया थारमाने जोंनि बाथौआरिफ्रा जाहाथे गावखौ बाथौ होननानै सिनायथि होननानैनो सानो जिखि दालायाव थाया मानो बर'नि गेजेरावथ' गोबां गुबुन गुबुन धोरोमनि मानसि दं नाथाय जोङो गुबुन धोरोमाव थांनाय जेनेबा हिन्दुआव थांनाय एबा ख्रिस्टानाव थांनाय गुबुन गुबुन धोरोमाव थांनायखौ जोङो जबरदस्ति खालामाखै माने गुबुन गुबुन जायफ्रा बाथौ होननानै गावखौ परिसय होयो बाथौ होननानै लायो बेफोरबायदि दालाइ बाथौफोरखौल' जोङो खावलायदों आरो जुदि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो जुदि अननाय दङबा गावनि गुदि धोरोम होननानै साननाय दङब्ला अनसायनाय दङब्ला बिथांमोनाबो मदद होनो हागोन ओंखायनो जों खावलायदों जाहाथे जोङो जोंनि गेजेरावल' नङाबालानो गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव आरो लोगोसे बे जायफ्रा सेन्सास खालामगोन बे सेन्सास खालामग्रा सुबुंफोरखौबो सोद्रोमाफोरखौबो बिबानगिरिफोरखौबो लिंहरदोंमोन दा बेवहाय बिथांमोना फैजोबनो हायाखिसै दा बिथांमोनखौबो जाहाथे एइबाराव जाय बाथौ माने आवगायनि समफ्राव जाहाथे मेनुपुलेट जानाय बादि जों मोनदोंसो आरो साननानै नायदों मेनुपुलेट जादोंदां बेखायनो बाथौआ मारै 3 लाखनिफ्राय 2 लाख जाखो बेबायदि मोनसे सन्देह जादों ओंखायनो जोङो एबाराव जाहाथे गोरोन्थि जाया बे गोरोन्थि जायैनि थाखाय जोङो बयखौबो सांग्रांथि लाबोनो थाखाय बे सांग्रांथि मेलखौ जुरिजेनदों राजुआ भाबै गोजोननाय थाबाय।